साला पापिफोर बेयावनो थैनानै था नोंसोर सानै थैनायनि थाखाय रावहाबो जेबो खहा जाया नोंसोर सानै थैनायनि थाखाय नोंसोरनि थाखाय रावबो मेगन मोदै फसरग्रा गैया थैना था नोंसोरो बेयावनो थै बेयावनो सेवनानै हा जानानै थां नोंसोरो पापिफोर साला नोंसोर सानैनि थाखाय आंहा सुख शान्ति गैला नोंसोर सानैनि थाखाय आंहा जिउ गोजोननाय गैला मोनथिगौ नोङो पापि अलम्बार साला पापि सोरांस्रि नोंसोर सानैनि थाखायनो आंनि उदैयाव गोजोनै ओंखाम हाबलांनो हाला आंनि मेगना शान्ति उन्दुनो हाला आंनि खर'आ शान्ति थाला नोंसोर पापि सानैनि थाखायनो दिनैनिफ्रायसो शान्ति मोनसे आं साला थै नोङो अलम्बार थै गाबगोन सानदों नामा नोंनि थाखाय गाबा आङो गाबा दिनै गावनि हौवाखौनो बुथारनो गोनां जाबाय आं साला बे पापि अलम्बारखौ खोनानायावलाय आंनि हौवाया साख्रि मावो नाथाय थाइसेबो फैसा होआ बियो आंनो गासै फैसाखौ बियो सोरांस्रिनो होजोबो जाहैदो दाना सानैजों सोरगो रायजो आलो गोजौ संसार जाहैदो उजिगासेयाव मोनासै बै फैनाय उजिगासेयावसो सानैजों हौवा हिन्जाव जाहैदो साला पापिफोर थै गाबाहां आंनो रागाजों बुथारखादों आरो मा दरखार गाबनो गाबां आंहा दायो हारसिं मोनजोबसिगोनसो फैसाखौ पापि अलम्बारनि साला पेन्सन फैसाखौ मोनजोबसिगोन आं हारसिंनो जागोन आं हारसिंनो जागोन आं गोसो बायदि जागोन आं आथिं हेबै हेबै न'आव जिराय जिराय जागोन आं माथो मोनदों आंखौ जोमैसो आङो जोमै गान्दुरि नङा आङो गिख' नङा आङो हायो आं हारसिं थांनानै थानो फिसाला सासे दंखायो बे जायगानिफ्राय दोरदनांसिगोन आं बाबु बिमा नों मानो एसे दुस्त बाबु बिमा नों मानो एसे दुस्त गियानि जादो नम्र जादो अब्लासो नोंनि फिसालाया गियानि जागोन नम्र जागोन बाबु बिमा नों गोसो सोलायदो बाबु बिमा नों नम्र जादो आं मानसि सानै बुथारबाय बुथारनायाथ' बुथाराखै कारन बिसोरो थैजोबाखैना आधा मरासो जादों आं दालाय बिसोरखौ बासायनो ना फोथांनो आंथ' बुथारनो होननानैबो बुथाराखैमोन ना गावसोरनि दायावसो आं एसे बुदोंमोन एसे बुनायावनो आरो बिसोरबो बेबायदि थैहाबनो नांगौ आरो ना बिसोर सानैया सिगांनो रायलायखानाय जोंखौ बोरैबा हमनानै बिसोरो बुबाय बायोबा थैफ्ला होननानै बिदिसो रायलायखादों नामा सानैजों बेसेरा अलम्बार मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो अलम्बाराथ' आंनि हौवा आंनि गथ'नि बिफा आं बेखौ बोरै बिदि खालामनो हाखो दे आंबाबोलाय मानोथो एसेबां रागा जोंफ्लाङा ओरैनोबा आंहा फिसाया हौवा फिसाखासो दानिखौ नायबाथ' बियो हांगाति गथ' जाखागोन बे हौवा फिसाखौ आं बोरै हारसिं दबथायनो ओरैनोबा माथो हौवा गथ'फोरा बिमाफोरखौ गियानो आंनि गथ'खौ मोजाङाव लाबोनो थाखाय बिफानि गोनांथिथार दा आं अलम्बारखौ बासायनो ना बुथारनो आरो बेराफारसे जाहैबाय हौवा गैयै हिन्जावफोरखौ मानसिफ्रा माथो मोजां नोजोरजों नाया आंखौबो बेबायदिनो मानसिफोरा हौवा गैयै होननानै मोजां नोजोरजों नायनाय नङा नामा ओहो आं बिसोरखौ बेबायदि दोननो हानाय नङा नामाथाय आं बिसोरखौ बासायनायानो मोजां जासिगोन आरो बेसेरा सोरांस्रिहालाय माथो दाय सोरांस्रियाथ' जेबो दायानो गैया आंनि खर'आसो सम सम खामानि गैयै जानायाव रागा जोंफ्लांनानै आङो सोरांस्रिखौ हामायै बुफ्लांबाय आंनि फिसानि थाखाय जेरै बिफानि गोनांथि बेबायदिनो इसानि थाखायबोथ' बिमाखौ गोनांथि इसानोबोथ' गावनि बिमाखौ नांगोन ओहो आं सोरांस्रिखौ बासायथारनांगोन सासे गथ'नो बिफाया एसेबां गोनांथि जाया जानो हागौ नाथाय सासे गथ'नो बिमाया गोनांथि संसाराव बुहुमाव रावबो सासे आंगोआनो जाथों अब्लाबो बयनिख्रुइबो गोनांथिसिनानो बिमा आं सोरांस्रिखौ बासायनोसै इसानि थाखाय बिमाया गोनांथि फै सारमोन फै आंनि
उन उन फै आं दायनिगिरिखौ मोजाङैनो सिनायो आंनि उन उनल' फै सार हा आंखौसो हमनो फैदों नामा थै आंखौलाय बोरै हमनो कारन आंखौथ' रावबो मिथियाना सारमोन हनै बे जिरायना थानाय हिन्जावानो एरेस्ट खालामहाय बिखौ मा दावखा आंखौलाय मानो एरेस्ट खालामनो होलाबायखो नोंलाय आं मा मावखो जामाय बुं अलंबार आरो सोरांसिखौनो बहा मा खालामहैखो आया नोंसोर आंखौ मानो बेंखनजोबखो औ ओइ पुलिस खोथा गैया बाथ्रा गैया जेबो जाहोन गैया फ्रामा आंखौ मिथिया फ्रामा नों मानो आंखौ बेबायदि बेंखनदो मोनथिया नोंसोरो हिन्जाव मानसिखौ आखाइ होयोब्ला मा जायो ओइ हिन्जाव नोंनि बे खुगानि डायलग नोंनि बे रागाया सोलिया थौ नोंखौ आयेनासो खोन्थागोन